लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आं जुगामि ब्रह्म। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेबायदि जेबो फिक्स कन्टेन्ट गैया। ओरैनो दिनैनि दिनाव आं बोरै थांगोन, बेफोरनो मा जागोन मा लोंगोन, दिनै सानजौफुनि जानाय आदाराव मा दङ। ओमफ्राय जोङो मैया बैयावहाय क'क्राझार फाग्ला बाबायावहाय मोनसे मेला जागासिनो दंना, बे मेलायावहाय थांदोंमोन। ओमफ्राय बिदिनो खेला गेलेदोंमोन आरो जोंबो दाउ खेला गेलेदों, दख'नाबो गेलेदों, ओमफ्राय बायदिसिना खेलाबो गेलेदों। ओमफ्राय लाखिलि आङो दख'ना गांनै मोनबोदों आरो फार्स्ट थांजेननायावनो, फार्स्ट होजेननायावनो थांग्रोमोना ओरै खुलुमलायनानै होबाय। आङो 30 थाखानि गेलेदों, फार्स्टआवनो खुलुमलायनानै होबाय। ओमफ्राय फार्स्टआव जाबाय दख'ना गांसे। ओमफ्राय नैबे आं गाननायखौनो लादों आङो, बेनो दख'नाया। ओमफ्राय आरो सेकेन्ड टाइम दाना बोराया होबाय। ओमफ्राय बोराया होनानै दाना जाहां जाहां जाबाय, ओइ लाखादो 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 जालायबावबायसो बोराया। ओमफ्राय दाना फाइनालि जामारबायबो आरो सेकेन्ड टाइम आरो होबावबाय, आरो जाबावबाय, दख'ना गांनै मोनबाय खेबसेयैनो। ओमफ्राय बेनिफ्राय खारखाबायबो जोङो, गेलेखायाखिसै दख'ना दखानावहाय। दख'नाखौहाय एसे दाम गोसा, बिदिनो 50 थाखाफोरनिखौ होबा एसे साबसिनखौ मोनगौमोन आरो। ओमफ्राय जोङो 30 थाखा 30 थाखानिसो गेलेदोंमोन, ओंखायनो बेखौनो मोनबाय आरो। बे गांसे आं गाननाय गांसे, ओमफ्राय नैबे गांसे दख'नाया मोजां बिदन, मा होनोथाय, खलसुथानि, बारा गरम जानाय नङा, गरम जानाय नङादां बारा, खलसुथानि मोजां खालारा। आं नैबे आं गाननायखौहाय साबसिन मोनदों खालारखौहाय। ओमफ्राय नैबेबो मोजां। ओमफ्राय आंहा सुवा गारा गानबाय आरो नैबेखौहाय दहाय दखानाव थांनायावहाय गानलांबायबो आं, दायो सुनानै लामनोसै, जेबो नङाना दसे गाननायालाय। ओमफ्राय नैबेखौहाय आङो न'आवहाय बिखुनजोनो आइनो जासि हैनायसै आरो, गानगोन ना गानाथाय। बे जा गिदिर दख'नायाबो आंनो गानस'नो हाया। ओमफ्राय बेथ' बुरै मानसिना, बारा गानस'नो हायो ना हाया, मानसियाबो फिसा। जायखिजाया जासिनायसै, गानो ना गाना, गानबा गानथोंसै, गानाबा आं गाननोसै। ओमफ्राय नैबेयो दाख्लि दाउलिगुरियावहाय बोराया मेलायाव थांनायावहाय गेलेनानै लाबोनाय, बियो 20 थाखानिनो, 20 थाखानि गेलेदोंमोन। बियो खलसुथा नङानदां खुन्दुङा, आं सिनायलायलाङा, गरम। जायखिजाया बियो बे नैबे खुन्दुंनिफ्राय, आं गाननाय खुन्दुंनिफ्राय नैबे खुन्दुङा दस्रा, गरम जागोन बायदि मोनदों आङो। गोजां बोथोराव गानजागोन, बेबो मोजां कालारा, बेबो मोजां। आङो माबायावहाय बायनोसो सानगासिनोखामोन बेबायदि दख'नाखौहाय, बेबायदि बिदाब लानायखौहाय दखानावसो बायनो सानगासिनोखामोन आङो। ओमफ्राय मोनबाय दा, बेखौनो गाननोसै एसे, देनां गोजां बोथोराव गाननोसै। दाबो एसे गाननोसै, गोदानाव एसे गाननानै दोनखानांगौना, गाननानै बाक्सुआव सोना दोनफिनबा गोदान जानानै थाफिनो ना दख'नाया। ओमफ्राय एसे गाननोसै, सोनानै दोनसै, मालाबा गाननोसैलाय। गरम बोथोर सफैलायबाय, कारेन्टबो गैया जोंना। दहाय दसे अखा हानायानो कारेन्टआनो थांलायबाय, गैलाबाय। ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रि संनांसिगौ, टाइमाबो जाबाय, जाबाय 12था। ओमफ्राय जोङो दख'ना गांनै मोनबोदों, ओमफ्राय दालि सेरसे मोनबोदों, दाउ गिदिर मासे मोनबोदों, ओमफ्राय बेल'नो मैया मोनबोनाया। बारा थाङाखै आरो, लाब जाबोदों मैयानि दिनावहाय, फुजानि दिनबो मोन नालाय। ओमफ्राय इसोरखौ गाबज्रिग्रोनानै होनायखाय लाब मोनबोबाय खोमा आरो, बिसोरबो गावसोरखौ गाबज्रि जानो लुगैयोना, जेरावखि थाङा जेरैखि थाया। ओमफ्राय दाख्लैहाय हयले शिबरात्रियावहाय गोगोम थैबोदों जोङो बेवहाय। थारमाने जोङो बायदिसिना खेला, बिदि दख'ना खेला, दख'ना खेलाथ' गैखायामोन, ओमफ्राय थाव संख्रि बिदिनिखौ, थाव बायदिसिना दाउदै खेलाखौहाय जोङो गेलेनाय जायाखैमोन आरो, फैसा खेला दङमोन नालाय। ओमफ्राय बेखौहाय गेलेदोंमोन आरो जोङो, जा गेलेयो गेलेयो, एखमबा मोनो एखमबा थैयो, बिदिनो गेलेबाय गेलेबाय गेलेबाय। ओमफ्राय मोनबावगोन खोमा मोनबावगोन खोमा साननानै बिदिनो एखमबा थैबाय, गेजेर खन्द'आव मोनो, एखमबा मोनबावगोन खोमा मोनबावगोन खोमा साननानै गेलेबाय थायो। ओमफ्राय होयो होयो, लास्ट बारावहाय जोङो थैबोजोबदों आरो, एसे बुरजायानो थैबोदों जोङो। फाइनालि जेबो मोनबोआखै। ओमफ्राय फैफिनबाय, दुखु जाबोबाय। ओमफ्राय फैसा थाबोनानै दावदै खेला गेलेबा मोनगौमोनदां, माबा मोनसे मोनबोगौमोनदां होनबाय। ओमफ्राय जोङो लामा लामा फैसा खेलायावहाय गेलेजामारा होननानै। ओमफ्राय मैयानि दिनावहाय जोङो फैसा खेला गेलेनाय जायाखै, फैसा खेला गैखायामोनबो, ओरैनो हाला हालाल'नोखा। दखानाबो बारा बुरजा नङामोन, खेलाफ्राबो मैयानो जोब्बायदां। ओमफ्राय मेलायाबो। आयु, ओमफ्राय मानसिफ्राबो माबायदि खामोन मैयानि मेलायाव, होंगो दोंगो होंगो दोंगो, हाबसननो लामाखौनो मोनलायलायखायामोन, ओरैबायदि मानसिमोन। ओमफ्राय दाउ खेला गेलेनायावबो ओरैबायदि जादों, दाउआ लास्ट पिसमोन आरो बेनो मासेल'खासैमोन जों मोनबोनायानो। ओमफ्राय माखासे गथ'फोरा होबाय, फार्स्टआवहाय जों होथ'वाखैमोन आरो, बिसोर होग्रोबाय। ओमफ्राय बिसोर होनायावहाय मोनसे नाम्बारावनो बिसोरो माबाबाय आरो, मोनाखिसै। मोनसे नाम्बार बारबावबानो बिसोर मोनलांबायमोन। ओमफ्राय उनावहाय जोङो होबाय, बोराया होबाय आरो जोंना। ओमफ्राय जों होग्रोमोना जोंहा मोनबाय लास्ट दाउखौहाय, जोंहा मोनबोबाय आरो मैयाहाय। मैयानि दिनावहाय लाखि साननानै लादों आं जोंखौनो, जों लाखिमोन खोमा मैयानि दिनावहाय। ओमफ्राय आङो दाउ मोनबोदों, दाउ मोनबोदों होनगासिनो। ओमफ्राय दाउआदि माबायदिखौ मोनबोदों जोङो, दाउआनो बेराम जाखानायसोमोन ना बेवहायसो फैनानै मोनायावसो जाफैखो, लोमजाखो ना माखो मोनथिला आरो। मोनायाव जोङो लाबोनानै खानानै दोनफैदों दाउखौहाय, बबेबा थांजानो गिनानै। ओरैनोथ' बारलांनो लामा गैया, होमबाबो दाउआ गिदिर ना, बिरखोला लांजानो गिनांगौ। ओमफ्राय गग्रा लानायनि मोनायावहाय खानानै दोनदोंमोन आरो जोङो हरावहाय, हरसे खानानै दोनबाय। ओमफ्राय दहाय फुङावहाय खेंबाय आङो, खेंनानै आदार सारनानै होबाय। आदारखौनो एसे मोननै मोनथाम खनजाबाय, ओमफ्राय गैया, आदारखौनो जायाखिसै। दस्रायाव थांनानै गजबनानै थाहैबाय, उन्दुगासिनोसो। दहाय नायबाय आङो, थेन्थ'गासिनोसो दाउआनो, बेराम जाबाय दाउआ। बेराम जायामोनबाथ' आङो दोनगौमोन बेखौहाय ओंखाम खालाय जानो, ओंखाम खालायानो ओरैनोसो गारलाबायनांगौ जायो जोंहा। दाउआनो गैया, दाउआनो सिगां लाबोदोंमोन आङो दाख्लि, बेराम फैलाबायदोंलाय ना गोजां बोथोर बहरावहाय। दाउआथ' गोजां बोथोराव बेराम जाखायो नालाय, न'आवबो फिसा फिसाया थैजोबनानै बिमा बिमाल' रग' रग' गोजासै, दाउलाबो गैला, दाउ बिमा गोजासै रग' रग'नो। होमबा ओंखाम संनांसिगोन नामा? ओंखाम संहैनोसै आं, मा मा ओंख्रि जायो नोंथांमोना नायब्लानो जाबाय। अब्ला थुदो, ओंखाम संहैनोसै। हारसिङैसो, बोरायबो गैया, बोराया न'आव थांदों गामियावहाय। हारसिंबाथाय ओंखामखौनो खहाबनो नागिरा, अब्लाबो जानांगौ, उफाय गैया। फुङावबो साहाल'नो लोंदों, जेबो खाजाबो गैयामोन लायखानायबो, ओंखायनो साहाल' लोंबाय। बोराया न'आव थांबाय, ओमफ्राय आङो दा साहा फुदुंनानै दंबावबाय आरो दहाय दखानाव गाइखेर लाबोनानै। अब्ला ओंखाम संहैनोसै। बेखौ खेरियाव मोनबोनाय, बेखौ एवनोसै। नैबेखौ बाथोन खालामनोसै सावनानै, बाथोन बाथोन संनांगौसो। नैबे साथासोरखौ नुदोंना नोंथांमोना? नैबे साथासोरा बियो आङो सिगाङाव जाय जायगायावहाय रुम थायोमोन, भारा थायोमोन सिगांहाय, बेवहाय मालिकनावहाय बिदिया मोनथाम दंमोन आरो, मोनथाम मोनदां। ओमफ्राय बेखौ फसायनानै थ्रोब लाना फैदों आङो। बेवाया भिडिअखौ नायबाय बायदोंब्ला रागा जोंनानै, बेवाय रागा जोंदोंब्ला कमेन्टआव खिन्थाहर, बेखौ हैफिनगोन आङो, खाथिया बारा गोजान नंखाया। ओमफ्राय सावनोसै। बानलु सावनाय, सामब्राम गुफुर देनोसै। बानलुआ सावाबाथाय थावनाय मोना, बानलु थांगोन आं। ओमफ्राय सामब्राम पियाजि खावसे, ओमफ्राय नै दुन्दिया। बांद्रायसिगोन, बारा जेव जेवबाथाय थावनाय मोना आङो। ओमफ्राय बिगुरखौ गारनोसै, नङाबा गांलाब गांथाब जायोना। नोंथांमोना माबायदि जायो फान्थाव एम्बु बाथोनखौ? फान्थाव एम्बु सोर सोरना मा मा होनो बेखौहाय? टमेट' फिसाखौ जोंनाथ' फान्थाव एम्बु होनो। फान्थाव एम्बु जानोसै। फान्थाव एम्बु बाथोन जा गोथाव मोनो आङो, ओंख्रिखौनो नांलायखाया फान्थाव एम्बु बाथोन मोनबाथाय। फान्थाव एम्बु बोथोर माबा बिफां रज' जेनबाथाय माला मोनगोन, माला थायगोन बिदिल' सानखायो आङो, बाथोन जानोनो लुगैखालायबावबायसो जानोनो। सामब्राम पियाज होआबाथाय थावनाय मोना, सामब्राम गुफुर सामब्राम पियाज देनानै होनो मोनाबाथाय बाथोनखौ थावनाय मोना। दखानावबो दामानो बारायफिनलायबावबायसो टमेट' फिसानि दामाबो। दाना गामिफ्रावबो आबादफ्रानो जाला, गासिबो बायनानै जाजोबनांगौ जायो। दखाननि फायखारिफोरनिखौसो, दस्रा जायगानिफ्राय लाबोनायफोरखौसो बायनानै जानांगौ जायो। जोंनाथ' न'आवहाय मावग्रा गैयैजों जाबजों मैगंफोरानो बायनानैसो जाजोबनांगौ, उफाय गैया। जोंबो बायहेरायाव थानाय जाबाय नालाय। आखाइ आलौलायथारसिगोनलाय दा बानलु दांनाया सिफ्लेबाथाय मोदोमखाबाय गोथाव गोथावनो जानोसो लुबैलायसिगोन नोंथांमोनहा। ओमफ्राय मा जाखो, मोनानि दालि दंमोन आरो एसे, ओमफ्राय आङो दा बेखौनो जानोसै फुदुंनानै जानोसै होननानै जहल सङासैमोन। सबाय बिमाजों सबाय बिमा एवबाय, ओमफ्राय नैबे बाथोन दालि जहल जानोसै सानबायमोन। दाना दालि जहलानो फुदुंखांनानै साखिनायबाय, सेवबायसो दालि जहला। बोरै जाजागौमोन दालाय, गोरान गोरान जानांसिगोन आं बेजोंनो जानोसै दानिल'सोखा। दा मोनायाव जालायगोन ओंख्रि, आरो दाउ दङ दा मोनायाव दाउ जागोन। संख्रि नांना नाङाखै? संख्रि नांगौ। नोंथांमोना बोरै बोरै जायो कमेन्टआव खिन्थाहरदो, टमेट' बाथोनखौ बोरै बोरै खालामनानै जायो। आंनाथ' बन गैयिखाय, बनासो दंमोन, ओमफ्राय होनबाबो बनाव सङाखिसै, गेसाव संबाय, गेसाव संनाय जाबाय। बाव संख्रि दंखायोमोन, ओंखायनो एसे बाबनाय मोनदों। जाबाय, नांबाय, गोथाव जाबाय, जानोसै। जाखो आदारखौबो जाखायाखिसै, सिखारखायाखिसैनो। ए गैलाहाय, बोरैथो उन्दुनो ओंखारबाय थाखो ना मेला जानानै उन्दुनो ओंखारखायाखै? आदारबो जाला, थैगोनहाय नों देन बिदि आखलबा। ओंखाम जानोसै, ओंखाम जानोसै, ओंखाम जानो जाबाय। नै एन्जरनि आखला नै कुकारनि माबाखौहाय माबायदि अरखाबाय। सिगां एन्जर मासे दंमोन, मासे दंमोन एन्जराबो, ओमफ्राय बुथार जादों सालानजोंहाय। जा डिस्टार्बमोन, बथल मुख्रा, थाव गोथां बथल मुख्रा, ओमफ्राय बायदिसिना जेखि लबारनि बुस्थु मोना मानो माबाजोबोमोन, अरफायजोबोमोन एन्जरा। जेखौ मोनो बेखौनो अरो। जै मोनायावहाय ओंखाम संग्रा मारिनानै गालांबाय, ओमफ्राय हरावहाय अरनानै थाबायबो बियो, लाइटआबो खोमोरनानै गालाङो नालाय। अब्ला जानोसै, ओंखाम जानोसै, ओंखाम ओंखाम दासो आंहा हारसिङै। बानलुआ एसे ओमफ्राय बारा जानोसैमोन, थाइब्रैल'आनो गोरलै गोरलैयानो। बारा बानलु गोसाबाथाय जानो बायो आङो ओंख्रिफोरखौहाय। दाथ' गोलोम बोथोर हाबबाय, सानजौफु गरम सान्दुं गोसा, आरो ओंख्रिया गोथाव गोथाव जादों, बेदर ओंख्रि, ओमफ्राय बानलु गोसा गोलोमदैखौ फुजोबलायलायनाय जाखालां जागौ साननानै दै लोंनानै थानोसै। दै लोंनानै उदैखौनो फोलोमनांगौ जायो। हजों गामियावहाय बियानै सासेया सिगांनि भिडिअ दाख्लै माबा गौराङाव थांनायावहाय होफानाय गथ'आ मलिना होननाया, बेयो होनो आंखौहाय गामियावहाय ओंखामखौनो एसे एसेल' सोयो बियो होननानै, ओमफ्राय ओंखामखौ एसे एसेल' सोनानै खुगाखौ गिदिर गिदिर मोनोनो आंखौहाय, खुगायाव सोबाथाय ओंखामखौ एसे एसेल' सोयो, ओमफ्राय नोंना खुगाया मानो जाबाथाय गिदिर गिदिर जायो। आंना खावलायानो देरबाय, मोदोमानो देरगासिनो। ओमफ्राय जानायाबो बारा जाथारा आङो, ना बेदरफोरखौबो बारा इसेबां मानि जालाबाया, खम जायो, बासि बासि जालाबायो आरो। होमबाबो देरगासिनो देरगासिनो, क'क्राझाराव थाबाथाय बांसिन देरो मोदोमानो, थारमाने बारा खामानि मावनांला, बेवहाय थाबा थाबायनायफ्राबो खमसै, ओरै संनाय जानाय फरायनाय, ओमफ्राय उन्दुनाय बांसिन जायो। सानाव उन्दुयो एखमबा एखमबा टाइम मोनबा, ओमफ्राय न'आवबा गामियावबा सानाव उन्दुनाय जाया आङो। थाबायनाय बारा जायो, ओरैबा ओरै बेरायनायबो जायो नालाय थाबायनानै गामियावबा। न'आवबो बारा खामानि गैया, होमबाबो न'आवबा बारा फुङा, क'क्राझाराव थाबा बांसिन फुङो। आंखौनो आं थाल मोनो आरो आङो एसे एसे फुंबाय, ओमफ्राय हां थोनो थोनो मोनलायलायखायो। एसे फुंबाथाय थाल मोनखायो ओमफ्राय मानसिफ्रा एसे फुंबाथाय एथ' फुंबाय होनसै। ओमफ्राय एसे बारा बुंनाय बायदि मोनबाथाय जानायखौ एसे खमसिन खालामलायनोसै आङो, एसे हामफिनो खोमा साननानै। ओमफ्राय मालाबा मालाबा हामसैलाय, मालाबा मालाबा फुंसैलाय। दासान्दिथ' इसेबां माने बाराद्राय गिदिरद्राय फुङाखै। ओमफ्राय उनाव मा जायो मिथिला आरो, मालाबा फुंना नायो गिदिरनो। आयौ, आंखौ गिदिर फुंबा माबायदि नुगोन साननानै मिनिनो ओंखारखायो आङो। दख'ना थोआ मा थोआनो, मानसि गायदेदेजों मोदोमा गेदेर। फुङा फुङा बिदि फुङा फुङो ना मायो उनाव नुसिगोन आरो, खिन्थु बिदि फुंनो गोसो गैया आङो, गोसो गैया। अखा हाफिननो नागिरदों माथो, खोमसि जाबाय दिना। आङो थेफाफा बारि बानायदों आरो माबायाव बाउन्डारि सिङावनो, ओरैनो जानो आन्था। दाथ' मैथानि बोथोर ना, मैथा मोनजायो खोमा, बोथोराव जानो लुगैयोना। नै रज'बाय, माखासेया रज'वाखिसै, थेफै थेफै। ओमफ्राय नैबे मैथा बांगाल, मैथा बांगालासो जाग्रु, बेबो मैथा बांगाल। ओमफ्राय मैथा गुबैखौ जोङो सिगां बायनानै जाफैनायखौहाय गायनानै दोनदोंमोन आरो, बेबो थांबाय, बेखौ मोनजासिगोन दा बावैनो नाजों माजों। लुथुरा इन्द्र राजानि फिसाजोआ बेखौनो जानानै सोरगोआव थांफिननो हायाखैमोन होनदों नामा, गोदो फरायनो मोननाया एल पि स्कुलावहाय लेखायाव। लाफा फोदोंमोन, ओमफ्राय लाफा फोनायावनो नैबे माबाखौ सारनानै होदों। सोर सारना होखोथाय? मा होनो मैथा बांगाल। ओमफ्राय लाफाया थेफा थेफा, दाबो माबानोनो रोङा, देरनोनो रोङा। माला मोनजाबावगोन बेखौ, बोथोरासो थांलाय लांसै, बेखौ मोनजानाय नंला नों साइसआव। नैबे सोरखौहाय एसे देरबावबा फुजोबनांसिगोन, एवजानांसिगोन मैथा बांगालखौ।